Hello friends, फरायबाय चेनेलाव पिन कनसेप्टआव आसामाव नोंथांमोना पोस्टिं मोनगोन टेक्निकेलाव आरो लोगोसे नन टेक्निकेलाव हेल्थ डिपार्टमेन्टआव क्लास 10 पासनिफ्रायनो नोंथांमोना एलिजिबल जागोन अफिशियेल नटिफिकेशन फैबाय आरो एप्लाइ खालामदो सिलेक्शनाव लास्ट डेट बारा गोबाव गैला अनलाइनसो दानो खालामदो आरो बिनिफ्राय इन्टारभिउ होनानै पास जाबाथाय मोजां बेथन मोनगोन दानिया गोबाव खालामा जों थांसे बे साख्रिया बबेनिफ्राय फैदों आरो सोर खालामनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय दानिया बे साख्रिया फैदों टाटा मेमोरियल सेन्टार एबा टीएमसी होनना बुंनाय जागोन नाथाय केन्सार बरुवा बेयावनो जागोन हस्पिटाल जिनेखि दङना गुवाहाटीयाव बावनो नोंथांमोना पोस्टिंखौ मोनगोन माने कन्ट्रेक्चुअल साख्रि बियो अब्लाबो बेथना जोबोर मोजां आरो बारायबाय थायो एक्सटेनसन जाबाय थायो एप्लाइ खालामबा रेजिस्टारा बेयावनो नै बे लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव नाथाय एप्लाइ खालामबा जों मिन्थिनांगोन ना बिनि गाइडलाइन्सआ माबायदि आरो बेसेबां पस्ट फैदों बेखौ जों दानिया नायनोसै बे जाबायनो अफिशियेल नटिफिकेशन डक्टर भुवनेश्वर बरुवा केन्सार इन्स्टिट्यूट दङ गुवाहाटीयाव बरुवा जेरावनोखि जों मिन्थिगौ दानिया बे पस्टआ नोंथांमोना नायदेनाय स्टाफ नार्स दङ ओके स' स्टाफ नार्सआव 64टा पस्ट दङ 53,000नि बारा पार मान्थ मोनगोन नोंथांमोननि क्वालिफिकेशन नायोबानो बेखिनि नार्सफ्रा मिन्थिखागौ नाथाय एक्सपिरियेन्सआ 1 year क्लिनिकल एक्सपिरियेन्स इन 50 बेड थानाय बावहाय नोंथांमोना मावनाय जानांगोन होमबासो एलिजिबल जागोन मेक्सिमाम बैसोआ 29 years ओके 18 yearsनिफ्राय आरो खायसे खायसे टीएमसीआव जेनेखि टाटा मेमोरियल सेन्टाराव मावखानाय दङ बिथांमोननि थाखाय 5 years बारायना होनाय जादों चान्सआ बारा आरो देन जोङो स्टाफ नार्स ग्रेड 2 मोनबाय दहायना जों नायोबा स्टाफ नार्समोन दानिया ग्रेड 2 57,000 पर मान्थ मोनगोन 42 भेकेन्सि दङ आरो बावहायबो नैबे क्वालिफिकेशना दङ बेखौ मिन्थिखागौ जायफ्रानोखि नार्स लाइनाव दङ नाथाय 5 years एक्सपिरियेन्स बिदों 100 बेड थानाय होमबासो बावहाय एलिजिबल जागोन ओके जायफ्रानोखि दङ एन्ड बेनिफ्राय प्रेफारेन्सआ बेनो जायनोखि माखासे मावखानायफोर दङ चान्सआ बारा मोनगोन आरो एन्ड बिनि बैसोआ 34 yearsसिम बेनो जाहैबाय 18 yearsनिफ्राय आरो टीएमसीआव मावखानाय दङबा टाटा मेमोरियल सेन्टाराव मावनाय दङबा एसे बारा चान्सखौ मोनगोन आरो ओके देन जों बेखौ मोनथिबाय टेक्निकेल लाइन थांबाय बियो देन बेनिफ्राय पजिशन 3 फैबावबाय नै पस्टआ दङ 30,600 पर मान्थ मोनगोन बेनो जाबाय लिडिं फायारमेन दा बेवहाय एचएस पास खालामथारनांगोन नाथाय बेवहाय बिनिफ्राय डिप्ल'मा नोंथांमोना थानाय जानांगोन आरो 3 years वर्किं एक्सपिरियेन्स बेवहाय थानाय जानांगोन इन्डास्ट्रि बा हस्पिटेल बा हटेलाव मावनाय होमबासो बेवहाय एलिजिबल जागोन हाइटखौ नायगोन सेसखौ नायगोन बेखौ नायना ला स्क्रिनशट खालामना लादो जायफ्रानोखि दङ देन नेक्स्ट फैबाय जोङो बैसोआ 25 years बिना 18 yearsनिफ्राय ओके देन मेक्सिमाम 30 yearsसिमबो दङ जेबो नङा आरोबाव टीएमसी मावनायबा 35 yearsसिम हागोन एटेन्डेन्ट थायो हस्पिटालाव बे मोजां पस्ट बियो ओके देन बेखौ नायबा 10 पस्ट दङ 21,000 पर मान्थ मोनगोन 10 पास खालामबानो जागोन बावहाय ओके 10 पास खालामबानो जागोन एक्सपिरियेन्सआ कम्पालसरि नङा जुदि दङबा नोंथांमोना माने एसे प्रेफारेन्सखौ मोनगोन आरो दङबा 24 yearsसिम मावनो हागोन माने 18 yearsनिफ्राय आरो बेखिनियाव एन्ड टीएमसीनाथ' एक्चुअलि 5 years बारा चान्स मोनखायो देन फैबाय नेक्स्ट पस्टआ जाबाय ट्रेड हेल्पार स' हेल्पार पस्टबो थायो हस्पिटालाव बाव 10 पस्ट दङ 21,600 पर मान्थ मोनगोन 10 पास खालामनांगोन नाथाय बिनिया एक्सपिरियेन्सआ नांथारगोन शुड हेभ मिनिमाम 1 years एक्सपिरियेन्स इन मेन्टेनेन्स बा क्लिनिं एन्ड आपकिप होनना बुंदों थ' बे टाइपनि जेनेखि अटि लाइननि आइसिइउ लाइननि बेबादि टाइपनि बा लेबनि एक्सपिरियेन्स थानांगोन होमबासो बेवहाय माने नैबे हेल्पारा मोनगोन आरो ट्रेड हेल्पार आरो बैसो 18निफ्राय 24 years बावहाय मोननो हागोन एन्ड नेक्स्ट थाङोबा क्लार्कआव ओके स' क्लार्कआवबो अफिस लेभेलनि बे जाबाय क्लार्क थायोना स' बेखौ नायोबा 3 पस्ट दङ 23,000नि बारा मोनगोन डिग्री पास खालामनांगोन आरो मोनसे वेट होनना बुंदों टेलिफन अपारेटर्स कर्स थानाय जानांगोन होमबासो हागोन एन्ड एसेन्सियेल एक्सपिरियेन्सआ जाबाय कम्पालसरि नांगोन 26 yearsसिम हागोन 18 yearsनिफ्राय दानिया बिनि पस्टिं बे साख्रिया नोंथांमोना मिन्थिगौ बरुवा केन्सार जिनेखि हस्पिटाल दङना गुवाहाटीयाव बियो पस्टिं जागोन एपइन्टमेन्टआ 6 months नाथाय इनिशियेलि बियो एक्सटेन्ड जागोन जुदि नांगौ जायोब्ला पारफरमेन्सखौ नायनानै बिथांमोना लाबाय थागोन बेखायनो नोंथांमोना चान्सखौ लानांगोन नाथाय विल हेभ नो राइट टु क्लेम फर पार्मानेन्ट जब नोंथांमोना पार्मानेन्ट जबनि थाखाय क्लेम खालामनो हानाय नङा बा डिमान्ड खालामनो हानाय नङा बेखौ बुंदों आरो देन बेनिफ्राय एज रिलेक्सेसन मिनिमाम 5 years फर टीएमसी एमप्लयिज होनना बुंदों जेनेखि बे सेक्टराव मावखानाय बिथांमोननि थाखाय आरो देन बेखिनि स' बेखौ मिन्थिबाय एप्लाइ खालामनाय समाव गासैबो डकुमेन्ट्सखौ बानो जाबाय आरो आधार कार्ड बा भटार कार्ड पेन कार्ड नोंथांमोना जेब्ला एग्जामाव थाङो जाहाथे लांफाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय दानिया फैबाय माखासे गाइडलाइन्स बेखौ आं बुंबाय थाला नोंथांमोना नायदो दा बिनि सेलेक्सन प्रसेसआ
रिटेन एग्जामिनेशन स्किल टेस्ट लानाय जागोन बेखौ बुंदों बै समाव अरिजिनेल सार्टिफिकेट नोंथांमोना लांफानांगोन अके देन बेनिफ्राय नै इन्टारभिउ नायोबा जायफ्रानोखि सर्टलिस्ट जायो बिथांमोनखौ एग्जाम लागोन हयथ' भाइभा टेस्टल' लानोबो हागौ आरो केन्डिडेटनि सायाव नायनानै बेनिफ्राय ओरैनोथ' लिरनाया रिटेन एग्जामिनेशन स्किल टेस्ट आरो इन्टारभिउ दङ 100 मार्क्सनि बेनिफ्राय बेखौ समजों लोगोसे अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा बे जाबाय हेल्थ सेक्टराव टेक्निकेल आरो नन टेक्निकेल दा जायफ्रा एफएक्स बेंकआव एग्जाम होगोन एसिस्टेन्ट पस्ट फैदोंमोनना बे एसिस्टेन्ट पस्टनि एग्जामा जागोन 28 जुनाव बेखायनो एडमिटखौ डाउनलड खालामना लादो जायफ्रानोखि एडमिट मोनाखै बेनो जाबाय एफएक्स बेंकआव अके स' बेखायनो आं खोन्थाबाय जे 28 जुन खालि आसाम स्पेसियेल टेटबो दङ बेनिफ्राय एफएक्स बेंकनि एग्जामबो दङ जेराव गोसो दङ जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन गोरोबनानै जाहाथे माने मोनसेल' एग्जामखौ होनो हायो आरो टेट नङाबा नोंथांमोननि जिखुनु जाया एफएक्स बेंकनि नाथाय टेट दङबा स' टेटआव नोंथांमोन थांबानो जाबाय आरो एग्जामखौ जाहाथे मोजां होयो आरो टेटनि रिजाल्टआ बिराद थाब फैगोन आरो थाबनो पस्टिं मोनगोन जुलाइनि गेजेरावनो बियो रिजाल्ट मोननानै आगस्टनि गेजेराव साख्रि मोनगोन